गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आरो एबसुनि बिबानगिरि हिसाबै 58थि जे जोनोम सान गायसनथाइ सान दुलाराय बर' फरायसा आफादनि गाबोन 15 फेब्रुवारि 2025 58 बोसोर आबुं जासिगोन। बेनि साफ्रोमबो बर' माहारिनि मेलेमजिबि जोंनि फरायसा फोरोंगिरि आरो गासै रायजो राजा आरो गासै एबसुनि बिबान मावलांनाय गिबियाव जायफोर बिथांमोना एबसु जानानै खामानि मावलांदोंमोन आरो इयुनाव खामानि मावबाय थादों बिथांमोननो साफ्रोमनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 58थि जे गायसनथाइ सान दुलाराय बर' फरायसा आफादनि बेखौ क'क्राझार गोजोननि नोगोरनि सिङाव थानाय UN एकाडेमि केम्पासाव बेखौ सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों फालिनो थाखाय थांगासिनो दङ। दा बे हाबाफारियाव जोङो जे फुंनि हाबाफारि बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बेखौ उरायहोनाय, बेनिफ्राय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय, लोगोसे गेदेमा जाय जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव हाबा मावनानै मुंख्लं जालांबाय, गेदेमा बिथांमोनखौ गोसोखांनानै बिबार बावनाय। बिनि उनाव मोनसे गेवलां सावरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय गाहाय आलासि महरै आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि सिबिजाथाव मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि मानगिरि सारखौ जों हांख्रायहरदों। लोगोसे बेवहायनो एपइन्टेड स्पिकार हिसाबै नागालेण्ड इउनिभारसिटिनि मानिजाथाव चेन्सेलर डक्टर समुद्र गुप्त केशव मानगिजाथाव बिथांखौ हांख्रायहरनाय जादों। दा बे हाबाफारियाव आङो जोंनि मानिजाथाव मेलेमजिबि फोरोंगिरि फरायसा आरो रायजो राजा मानगोनां बिथांमोनखौ हांख्रायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसनथाइ सानाव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो मानिजाथाव बिबानगिरि बिथांमोननो आरो फैबाय थानाय समाव जे इयुनाव हाबा मावलांनो थाखाय आरो इयुनावहाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो जाहाथे बयबो थुलुंगा होफैयो, बिनि थाखाय साफ्रोमबो मानिजाथाव सिबिजाथाव रायजो राजा फोरोंगिरि फरायसा आरो जोंनि मेलेमजिबि मानिजाथाव बिथांमोनखौ गाबोननि जे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि गायसनथाइ सान फालिनाय क'क्राझार UN एकाडेमि केम्पासाव बेवहाय बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय गुरै हांख्रायहरबाय।